बिसायख'थिनि फिथाइ फोसावनायनि साननै सिगां माखासे सार्भे खालामनानै बबे हान्जाया बेसेबां मासियाव देरहासारगोन बेनि सायाव एग्जिट पल दिहुननाय जादों। आसाम विधानसभानि सायाव माखासे निउज चेनेलफोरा दिहुननाय एग्जिट पलनि बायदिब्ला CNX रिपाब्लिक टिभिनि बायदिब्ला BJP प्लासआ 74 निफ्राय 84 मासियाव देरहासारगोन। कंग्रेस प्लासआ 40 निफ्राय 50 मासियाव देरहासारनो हागोन आरो गुबुना 1 निफ्राय 3 मासियाव देरहासारनो हागोन। ABP निउजनि बायदिब्ला BJP प्लासआ 58 निफ्राय 76 मासियाव देरहासारगोन। कंग्रेस प्लासआ 53 निफ्राय 66 मासियाव देरहासारगोन आरो गुबुना 5 मासियाव देरहासारगोन। इंडिया टुडेनि बायदिब्ला BJP प्लासआ 75 निफ्राय 85 मासियाव देरहागोन। कंग्रेस प्लासआ 40 निफ्राय 50 मासियाव देरहासारगोन आरो गुबुना 1 निफ्राय 4 मासियाव देरहासारगोन। TV9 नि बायदिब्ला BJP प्लासआ 59 निफ्राय 69 मासियाव देरहासारगोन। कंग्रेस प्लासआ 55 निफ्राय 64 मासियाव देरहागोन आरो गुबुना 1 निफ्राय 3 मासियाव देरहागोन। टाइम्स नावनि बायदिब्ला BJP प्लासआ 65 मासियाव देरहागोन। कंग्रेस प्लासआ 59 आव देरहागोन आरो गुबुना 2 आव देरहागोन। जोबथा मोनसे एग्जिट पल दिहुननायनि बायदिब्ला BJP प्लासआ 66 निफ्राय 74 मासियाव देरहासारगोन। कंग्रेस प्लासआ 50 निफ्राय 58 आव देरहागोन आरो गुबुना 1 निफ्राय 3 मासियाव देरहागोन।